खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्राय गादाव इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ एकदम आंनि बुगालेले मोखांखौ लानानै गोसो गोरबोनिफ्राय स्राय बरायहरलायबाय आरोखि एकदम दा थांनो नागिरदों आलुबारियाव दाख्लैबो थांदों ओमफ्राय आरो दिनैबो थांबावनोसै उलुबारियाव थांनायनि जाहोनानो जाहैबाय अइभिंनि मिटिं दङ माबा अइभिं लायनो हेन्दलुमनि ओमफ्राय जों दा ज' जाजाय एकदम थांसिगोन आरो माबा मिटिं दंनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान अननानै साबसक्राइब खालामदो ओमफ्राय जारौमोनहाबो देलाय माला फैबाय आरो माइ गायनाया माबायदि नुदों नानिमोनखौ सिनायनाय बारा सोमाखैलै बे दलंखौ खेबनानै हरो ओमफ्राय रावबो नायसनथाराखै मानसि गोलाव गिदिरफ्रा इनि जों गामिनि बायलेले दलंखौ नुवाखै बाथाबारिनि बिहामजोफ्रा बेसे मावथियै नै हौवा माइ मिलाव लानानै नारना फैबावबायसो हौवाखौ हिमालयाव थाखा खामायनो दोनहरबाय मालाय ओमफ्राय गावहा होथारबाय आरोखि नागिरबावो आरोखि ओमफ्राय आसरितसो गाखोनो जों थांथ'खायाना दानो मा लाबोखो इयाव मेथाइ लाबोबाय आं अमा बेदर बापरे लांबाय लिलिखाय आं गाखोआसै आं गाखोनांगौआ खेबसेनो गेग्रेखागोनसो दालाङा नुवाखै माबायदि गोदोयो बाथाबारिनि दालाङानो मालानि दिनाव जाबावगोन बाथाबारिया एकदम दालांनि थाखायनो बिराद माबा आरोखि उसुबिदा बैथिंजायबो लामायानो बारा थिग नङा ओमफ्राय आरो गुन्दामाराजों फैनायाबो गुन्दामारानि दालां गैयाबानो गैया फैयै आलुबारि मोनफैबायमोन नै गेटआनो बन्दसो दाबो खुलियाखै नै जोंनि दाग्रा अस्त्रफ्रा सफैखाजोब्बाय एकदम थिंखलदाब दानांसिगौ आरो बै सानसोंग्रा मिटिङा जोबाखै दाबो ओमफ्राय ओंखाम उखैनानै थैनोसै ओंखाम जानो फैदों नै माइ गायनानै अबस्था गैला मानसिफ्रा सोमब्रे सोमब्रा जाजोब्बाय माथाया जों गामियाव दंखायोना नायसाबो फैदों ने नायसा बिमायाबो जिदायो नायसाबो जागोन ने फिसाजोखौ लाबोफाथार आं बोरै फिसाजोखौ लाफानांगौ आयु बेयाव मावनो फैनायाव ने मेथाइ जानो फैदों आरो जों सेंग्रा जानोसै सेंग्रा रन्दानाव आलुबारि दखानाव मेथाइ जाहैनोसै जों ओरै पानबारि थांबाय ओरै बिष्णुपुर थांबाय बै अमा बेदर फानबाय बेयाव जों मेथाइ जाबाय दखाना बिहामजो रेस्टुरेन्टनो नायसा मा जागोन नों मोजां दे नायसाया मोनजाग्रोबाय मालाय नायसा आं लुबैबायलै संग्राया गुदुं जानोसै जोंना स्कुला गबाय बाय बाय थ' स्कुला गबाय थांसै हेन्दलुम स्कुला माला रानमारगोन बेखौ खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्राय गादाव इउटुब चेनेलाव एकदम नोंथांमोनखौ एकदम आंनि गोसो गोरबोनिफ्राय एकदम बुगालेले मोखांखौ लानानै गोसो गोरबोनिफ्राय स्राय फरायहरबाय आरोखि नोंथांमोना माबोरै दं आं मोजाङैनो दङ उदै सानायाबो हामबाय मैया चेकआपआव थांनानै एसे मुलि गोदान लाबावदों ओमफ्राय दिनै आङो मानि थाखाय बिदि दखान थांसिगोन होनदों न'आव एकदम आसार मासनि फुजा होनो नागिरदों आरो ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो बायनो एकदम हिन्जाव गोदान बायदि फुजा देलायबाय आं ब्लाउस गोजा गाननोसै आरो आंखौनो गानबाय ओमफ्राय दा फुजाखौ होनाया जागायहांबाय ओरैनो जोंहा जेनेबा बयहाबो थांनानै थासान्दियाव मोनसे धोरोमजों बयहाबो थांनानै थानांगौ नालाय ओंखायनो जोंहा बोलि बाथौ जोंनिया धोरोमा ओमफ्राय दा फोथारगासिनो थांना थासान्दियाव जेनेबा बयहाबो मोनसे धोरोमजों थांना थाखानांगौ ओमफ्राय बिदिनो जोंहाबो बे मोनसे धोरोम आरो ओमफ्राय आं रावनिबो धोरोमखौ मुगैयाबो मुजुआबो ओमफ्राय जोंना बे आरो ओमफ्राय नायलांबाय थादो मा देखायनो हायो एसे देखायनोसै ओमफ्राय भगबानखौ एसे मोनजायाखै मोनलाङाखै दाहोन होननानै बुंनोसै आं आगोलाव एसे उन्दैयाव थैनो बायदि मोनियोमोन आफा मोनजायाखै मोनलाङाखै दा ओमफ्राय दा समजों लोगोसे बे मिनिनाया खारलांबाय आरो ओमफ्राय हाबा जागोदानबाबो आङो बेयाव फैबा जा मिनिनो ओंखारोमोन ओजोंबो जोंहा बेनोखा ओमफ्राय बेयावबाबो बेनो आरो थ'दो मुलिया मोजां नायलांबाय थादो ओइ नै फोथारदों आरो ओरैनो बे बाहेरानि फुजा
बे बाथौआव होथ'वाखै नै रेडि खालामखाजोब्बाय आलारि बाथि आफा बोराइ बाथौखौबो लिरखाबाय आफा बोराइ बाथौ बुरा बाथौ नैबे सासेया माबायदि नायदों नै थैनोसै आं मिनिनानै जि आराम सियार लानानै जिरायनानै नायगासिनो माबायदि नांदों बियो नै फुजा होनायखौ जि आराम नायगासिनो आरोखि आलासिफ्रा फैबाय नै मोनजायाखै मोनलोङाखै दाहोन होननो फैबाय आरो बिथांमोनहाबो काजल लोमजानो खथ्थ' नायखांबावबायसो फुजा होखां माखां ग्रुपनि मिटिं जादोंमोन दा जोब्बाय आंबो खेबनाङा गाज्रिथारसैनो फिसाजोआ सोमलिब्लि जाथारबाय आंना अन्थाव बाथावनो ओमफ्राय जोंनो बै आनै थिंगिनि बर'आ खान्थाल जासिदों बिराद गोथाव गोथाव खान्थाल दङ बिसिनाव सोमखोर मोनाव खान्थालखौनो जानो थांसै आरो बिसिनाव नङा जोंनावसो लाना जाहैनांगौ नोंसिनाव जायगा ने जाहैसै दानिया जाहैनोसैलाय खान्थाल फैदा फैदा सोर सोर जानो माखासे बैथिं थांसिगोन माखासे बैथिं थांसिगोन आरो जोंना लामाया बैथिंबो थांजायो नालाय ओमफ्राय जों दा ओरै फैबाय बे लामायाव खान्थाल लांफानांगौ नालाय खान्थाला जि गोथाव ओरैबायदि बाथाबारियाव बेबायदि खान्थालानो गैखायानो रावनावबो नोंगौब्रा गैया बाय नुवाखै आंना फिसाजोफ्रा ज्राव ज्रावनो मेरला फिसाजो ज्राव ज्रावनो जोंहा दैया थाङाखै मालाय हौवाया बिसिनासो बागासिनो बाथौ रानथाबनानै मालाय मेचिन दै सारगोन बियो खान्थाल खावनो नागिरदों इयो मालायनि न'आव बे माबायदि गोथाव बारा मिन्थिया आङो गोथावखौ मालाबा जाहोनसै थारमाने नै ओरै गावग्रा जोब्बाय आरो र' खोन्थानो आयै आयौ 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 हाख्लालायनो थारमाने गावग्रानायखौ जागोन थिनबाय आरो बिनि लोगोमोन गावग्रानाया फैनो अबाव लाबायनो खान्थाला बिदि गावग्रा जोब्बाय आरो अबस्था दे बाम आथाया खान्थाल जाबा आथा नाङो हौवा लाबा लेथा नाङो आंनासो गिलिरसिन खान्थाल गोथाव अबे खान्थाल जानोबा रायजोफोर नै आं थिंगिनियाव अनुदान हरदों सैखि बाथाबारिनिफ्राय जिरायजाफोर खान्थाल हरदों नै आं थिंगिनिया आब' बिरफैला खान्थाल जानोबा नै आं थैसो Hay là lần thầy cho mình đi hả अननानै हरबाय आङो thank you दाख्लैनि बै बिफांनि हाननायनि आरो गाज्रि नुबा बरियालाय माइ गायनानै अबस्था गैखाला मानसिफ्रा माथो खालामबावनो थांदो जानो होनबा मोनजाफेरा बेस्रा बिथिंजाय गोरान दां ने ओमफ्राय आङो एकदम माइ गायनायनि माबा फैसा लांफैदोंमोन आरो हारसाफोर बिसोरनो फैसा हरनानैनो आङो खान्थाल दानखावनाय माने भिडिअखौनो लानांगौसै दा जानायखौनो एसे लाहैनोसै आङो दासो सोलाबदों इसोरनो फैनायनि माइ गायनाय खामलानि फैसा हरबाय ओमफ्राय जानो आंहा गैया आयै जाखांलांबायसो हनै मालाय जाखांजोबलाय लांबा हनै बिदिनो जालि खाथेबनाव साहा लोंसै माबा खान्थाल जासे जानानै साहा लोंहोबावबाय आरो जोंनो माइ गायनानै साइस गैया जालायबाय बेस्रा नङाबा फुजि एक्ट्रेस बायदि नुलायो ने कमलमाखौ जाखां लोंखां दसे बेरायबाय आरो जों लामायाव नै फिसाजो सानै आं एकदम फुंबिलिनि मा फुंबिलिलायनि खुगाफ्रा आयै फिसा अबाव गोदोहैखो गोदोखो नोङो आयै अबेजों थाङोलै नोंलाय गथ' आयै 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 ना मोनदों दामा नायनां बेसे बुरजा मोनदों बाथाबारि ना मासुवाफ्रा नै कितना है नै आउ बेरेजों जिजादों asli मेगनखौ नायलाय नायब्रा नायनो खमल खोन्थालाय ओरै गथ'नाव थुगोन दै